दिनै नैथि NLFनि जोनोम सान गोसो गोरबो सिंनिफ्राय बयबो रायजो राजा बर' हारिखौ जांख्रिथाय दिनै NLFआ मानि थाखाय जोनोम जादों आरो मानि थाखाय दिनै बेवहाय फैफिनखो बे जोंनि NLFनि थाखाय गिदिर कुइसन ओंखाय जों दिनै सरकारजों सावरायनो फैदों गोजोन सावरायनो बाहागो लानो थाखाय जों बेवहाय दङ दिनै बेबायदियैनो नैथि NLFनि गायसन सानखौ जों बेबायदि गाजा गोमजायै जों फालिनो हादों। नोंथांमोननि मोनसे दुखु लांदांना बाथ्रा नोंथांमोननि गेजेराव सासे रुंसारि जालांबाय जिब लस जानाय नोंथांमोना माबायदि दुखु फोरमायहरनो सानो बे फार्स्ट माथिया जादों बिथांमोननि न'खरनिसिम एबा जिपिरुसनि न'खरनिसिम आङो दिनैनि बे NLFनि जोनोम सानखौ लोब्बा लानानै आं दुखु फोरमायनायजों लोगोसे जे बिथांमोननि न'खरनिसिम आं रोजा रोजा साबायखर बावहरो आरो जांख्रिथायारि हामलायनाय बावहरो मानो होनोब्ला गावनि फिसाखौ सुप्रिम सेक्रिफाइस खालामनो थाखाय बा सासे दावहारु महरै दावहाथिलियाव हगारहरनो हानायनि थाखाय आं बिथांमोननि बिमा बिफा आरो बिदा फंबायखौ हामलायनाय बावहरो मानोथो बिथांमोननि न'खरनिफ्राय सासे गोजो मानसि हारिनि थाखाय थै जिउ होनो हालांबाय बेखौ आं बर' रायजो राजानि जानानैबो आरो NLF आफादनि जानानै